लोगोसे जोंनि मिरुनि कनभेनर बिथांमोन दङ रैसुमै आरो जिल्ला लेभेलनि कनभेनर बिथांमोन दङ आं बयखौबो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। दिनैनि बे हाबाफारिया थारैनो बर' हारि दानायाव आरो माहारि फोसाबनायाव मैखोम बिफाव लाखिगोन आरो बेखायनो आङो बर' बिमा गौथुमनि मुङै मोननैसो स्ल'गान आं होनो नागिरदों। बर' मादार एस'सिएशन लं लिभ, बर' मादार एस'सिएशन लं लिभ, बर' बिमा गौथुम थांना थाथों, बर' बिमा गौथुम थांना थाथों। समाज बेरेखा हाबाफारिया गोजान जाथों, समाज बेरेखा हाबाफारिया गोजान जाथों। जोंनो नांगौ गोग्गो समाज, जोंनो नांगौ गोग्गो समाज। जौ जुवानिफ्राय गोजानाव था, जौ जुवानिफ्राय गोजानाव था, आयेन बेरेखा हाबाफारिनिफ्राय गोजानाव था, आयेन बेरेखा हाबाफारिनिफ्राय गोजानाव था। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों गनाया, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनांगौ, बैसो लांखारनायखौ बन्द' खालामनांगौ, बेफोरनि सायाव इनाय हिंसायारि जाथायखौ बन्द' खालामनांगौ। We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, बर' बिमा गौथुम लं लिभ, बर' बिमा गौथुम लं लिभ। बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो जोंनि बर' बिमा गौथुमनि दैदेनगिरि बिबानगिरि, गुबुन गुबुन स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि आरो लोगोसे एबसुजों अर्गेनाइज खालामनाय आरो बर' बिमा गौथुमनि लिडारशिपआव दिनैनि बे हाबाफारिखौ जे दैदेननाय, बेयाव बाहागो लानाय गासै जोंनि आइजो आरो फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। एबसुनि बिबानगिरि, बेयाव मिरुनि नेहाथारि आनन्द दैमारि, जिल्लानि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो लोगो आफादगिरि एडभाइजार आनसलिक कमिटिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमनिसिमबो मेहेरगोनां आरो ओंथि गोनाङै बे हाबाफारि जाफुंसारनायनि आङो गाहाम हामलायनायखौ बावबाय। जों बयबो मिथिगौ बर' बिमा गौथुमा दिनै दाजेननायनि उनाव मोनसे गोख्रों आरो शक्तिशाली दिनै हाबाफारि लाबाय। এইটো আমার এটা সোশ্যাল অ্যাওয়ারনেস আৰু সমাজ বিৰোধী বেআইনী কাৰ্যকলাপৰ ওপৰত প্ৰতিৰোধ কৰিবলৈ ইয়াৰ প্ৰতিবাদত আমি আজি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে সমগ্ৰ অসমবাসীয়ে গম পাব লাগে, অসম চৰকাৰ, বিটিআৰ চৰকাৰে গম পাব লাগে যে এবছুৰ নেতৃত্বত আৰু বড়ো মাদাৰ এছ'চিয়েশ্যন আমি যৌথভাৱে বড়ো মাদাৰ এছ'চিয়েশ্যনৰ যি এটা বৃহৎ যি পদক্ষেপ সমগ্ৰ অসমত কোকৰাঝাৰ, চিৰাং, বাক্সা, ওদালগুৰি, तामुलपुर, शनितपुर, बिश्वनाथ जेराव जेसेबां बर' बिमा गौथुम दानानै जों लाबाय, बे जिल्लाफोराव जिल्लानि नेतृत्वआव मिरु आफादनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव जोङो बे रेलिखौ खालामदों। गोलाव समनिफ्राय थांखि लानाय दङमोन जे मोनसे गोख्रों हाबाफारि जानांगौ आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जि समाज बेरेखा हाबाफारि जेखौ जोङो दिनै रेज खालामबाय, जे उन्दै बैसोआव हाबा जानाय, অসম চৰকাৰে ইয়াৰ ওপৰত আইন প্ৰণয়ন কৰিছে, প্ৰতিৰোধ কৰিবলৈ কাম কৰি আছে। তৎসত্ত্বেও সমাজত এতিয়াও মানে বাল্য বিবাহ, চাইল্ড মেৰেজ চকে কোণে চলি আছে আৰু এইটো আমি নিষেধ কৰিব লাগিব, যিহেতু ইয়াৰ দ্বাৰা সমাজ ধ্বংস হয়, অৰ্থনৈতিক বেয়া অৱস্থালৈ যায়, আমাৰ যি মানসিক আৰু শাৰীৰিক সেইটো মানে বেয়া অৱস্থাত যায় আৰু ইয়াৰ কাৰণে আমি বিভিন্ন বেমাৰত ভুগিব লগা হয়। ২ নম্বৰ কথাটো হ'ল মানে যি ইলিগেল ড্ৰাগছ, বেআইনী যি ড্ৰাগছ এতিয়া যি চলি আছে,
আৰু এই ড্ৰাগছৰ কাৰণে যথেষ্ট আমাৰ ল'ৰা ছোৱালী ধ্বংস মুখত মানে পৰিবলৈ বাধ্য হৈছে আৰু এই ড্ৰাগছ যেতিয়ালৈকে বন্ধ নহয় সমাজ কেতিয়ালৈকে সুস্থ নহ'ব তো बेनिखायनो ड्राग्सखौ बन्द खालामनायनि थाखाय जों दाबि दैखांदों बेनि उनाव मानसि लांखारनाय হিউমেন ট্রাফিকিং বুলি ক'লে চবেই জানে মানুহবিলাকক কাম কৰিবৰ কাৰণে যায় কাম কৰিব যোৱাত আমাৰ বাধা নাই কিন্তু আজি তাৰিখত কাম কৰিব প্ৰলোভন দি পেলাই বিভিন্ন টকা পইচা প্ৰলোভন দি যে নতুন এটা পৰিৱেশ পৰিস্থিতি সোশ্যাল মিডিয়া আনান এই প্ৰযুক্তিৰ যোগেদি আজি মানুহ সৰবৰাহ মানুহ বিক্ৰী কৰা মানুহ বেছি দিয়া আৰু আমাৰ অঞ্চলৰ পৰা বিভিন্ন ঠাইত কাশ্মীৰ নিচিনা ঠাই বেংগলোৰ নিচিনা ঠাইত আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক জীৱন ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে তো কাম কৰিব যোৱাত আমাৰ বাধা নাই কাম কৰিবলৈ যাব ৱৰ্ক মাইগ্ৰেশ্যনৰ কাৰণে যাব লেবাৰৰ কাৰণে যাব চাকৰি বাকৰিৰ কাৰণে যাব কিন্তু মানুহ সৰবৰাহ কৰা মানুহ প্ৰলোভন দি পেলাই মানুহৰ জীৱন ধ্বংস কৰা নিষেধ কৰা এইটো আমি কেতিয়াও আমি মানি ল'ব নোৱাৰোঁ जों बे हाबाफारिखौ जों जेब्लाबो अपोज खालामो प्रटेस्ट खालामो दायना दायनिनि थासारिया दिनै खमायबाय थेवबो दिनैबो जोंनि मानसिफोरा मेडिकेल साइन्सखौ बिसास खालाया डाक्टारनियाव थाङा आरो देहाया गाज्रि जायोब्ला जोङो माने गुबुन गुबुन माने जायगाफोराव थांनानै बे जायगाफोरनिफ्राय मिथिना फैयो जे दायना खालामदों गुबुन गुबुन थासारि তো ৰেপ কাণ্ড এতিয়াও কমা নাই আমাৰ ভণ্টিসকল বাইদেউসকল মহিলাৰ ওপৰত যি এটা আক্ৰমণ বা বিভিন্ন কাণ্ড এতিয়াও কমা নাই মাজবাটত ঘটনা হৈ গ'ল ইয়াত আমি ন্যায় পাবলৈ সক্ষম হ'লোঁ কিন্তু মাজবাট কাণ্ড কিয় হ'ল সৰু কণমানি ছোৱালী টিউশ্যনৰ পৰা ঘূৰি আহোঁতে তাক ৰেপ কৰা হৈছিল ইয়াৰ প্ৰতিবাদ আমি কৰিছোঁ গোৱালপাৰাত দুধনৈত দুগৰাকী স্বামী जोंनि बिनानाव बर' हिन्जावसाफोरा बैसागुनिफ्राय बैसागु माने नायना फैनायनि गिदिंफैफिननायाव गुबुनारि सेंग्राफोरा बिथांमोनखौ जिनाहारि खालामदों তেখেতক ধৰ্ষণ কৰা হৈছে আৰু ইয়াৰ প্ৰতিবাদ আমি কৰিছোঁ এবাৰ প্ৰতিবাদত মানা নাই দুবাৰত মানা নাই তিনিবাৰ চৰকাৰ আৰু প্ৰশাসন বাধ্য হৈছে তেওঁলোকক এৰেষ্ট কৰা হ'ল বেছিটো হমলাই যাদৱ জেলত পঠোৱা হৈছে আইনীভাৱে ব্যৱস্থা লোৱা হৈছে ইভেন চৰকাৰে ইলিগেলভাৱে য'ত তেওঁলোকে বসবাস কৰি আছিল বুলডোজাৰ লগাই পেলাই সেই ঘৰখন ভাঙি দিব লগা বাধ্য হৈছিল তো ইয়াৰ কাৰণে সমাজ বিৰোধী আইন বিৰোধী আমাৰ সমাজত যিবিলাক বেয়া কাৰ্যকলাপ সেইটো সদায় আমি সজাগতাৰে সজাগ হৈ जोङो सांग्रां जानानै थानांगोन जों जुदि सांग्रां जायाब्ला जोंखौ जेब्लाबो दमन खालायगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि बड'फानि जि मोनसे थांखि गेरेमसा माहारि दानायनि जि थांखि समाजखौ फोसाबनांगौ जे समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ समाज फोसाबनायनि खोथा बुंदों बड'फाया गेरेमसा माहारिया भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि खोथा बुंदों सोलोंथाइजों लोगोसे जोंनि जि समाज फोसाबनाय समाजारि सांग्रांथि आबाद मावनायनिफ्राय लानानै नैबेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ समाजाव जोङो मालाबा लायहोआ आरो बे खोथाखौनो लानानै बर' बिमा गौथुमा दिनै दानायनि उनाव मिरु आफाद जिल्ला आफाद मिरुनि दैदेनगिरि जिल्लानि दैदेनगिरि मिरुनि कनभेनर जिल्लानि कनभेनर दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनाय गासै जोंनि आइजो बिबानगिरिफोर बयबो ज' लोगो नांनानै स्ट्रंलि दिनैनि डेमनस्ट्रेसननि गेजेरजों बड' मादार एस'सियेसना बेयो समाज हारि आसामाव भारताव बे गासैबो लेभेलाव माने पपुलारलि एस्टाब्लिश जानो थांगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों हारि दानाय आरो हारि फोसाबनायनि जों खामानि मावगोन दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सरकारनो जों मेम'रेन्डाम होगोन जायखिजाया सिटुवेसनाव आनटुवार्ड जायखिजाया इन्सिडेन्ट बेखौ होबथानायाव प्रशासन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसन बिथांमोना रल दङ बिथांमोना बिबान दङ आरो बिनि न्याय आरो जास्टिसखौ भारतनि जि आइन दङ संबिधान दङ जि दिनै माने न्यायफोर दङ बेनि गेजेरजों जोंनो होनांगौ आं बेखिनिखौनो बुंबाय आरो थारैनो जों गोजोननाय मोन्दों आइजोफोरनि लिडारशिपआव हाबाफारिया जानांगौ जोङो बेकदराव दङ आरो आङो गासै जिल्ला आफादफोरखौ बुंदों जे एबसुनि जायफोर जोंनि माने हौवासाफोर जि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना गासैबो एरेन्जमेन्ट परिकल्पना प्लेनिंखौ खालामनानै होनांगौ नाथाय फरफ्रन्टआव
आइजोआ जिहेतु लिडारशिप लानांगौ आइजोआ मेडियायाव बुंगोन स्पिचाव बुंगोन आरो मेम'रेन्डाम होनायावबो बाहागो लागोन जाहाथे जोङो आइजोफोरनि जोंनि बिमा गौथुमनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बे लिडारशिपखौ जोङो माने गोजौ लेभेलाव लांनो हायो आरो बेखाय दिनै मोजाङै जाफुंसारदों आं गासैबो खबर लादों बे हाबाफारिनि गेजेरजों जि थासारि जायगायाव सोलिदों आरो जायफोरा बेबायदि गाज्रि मेन्टेलिटि लानानै समाजाव खामानि मावो बिथांमोनखौ एलार्ट खालामनाय जादों सांग्रां खालामनाय जादों आरो जायखिजाया सिटुएसनाव जोङो स्ट्रंलि गसंथागोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै गासैबो बाहागो लानाय नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव धन्यबाद बावनानै बे हाबाफारिनि गेजेरजों এই কার্যসূচীর যোগেদি অসম চৰকাৰ আমাৰ বিটিআৰ প্ৰশাসন সকলোৱে এই যিখিনি সমস্যা সমাজত দেখা দিছে প্ৰতিৰোধ কৰিবলৈ তেওঁলোকে সক্ষম হ'ব আৰু সদায় সজাগ আৰু সচেতনতাৰে আগবাঢ়িব সমাজত ন্যায় বিচৰা মানুহসকলক ন্যায় আৰু জাষ্টিচ দিব তাকে আমি আত্মবিশ্বাসী আৰু আমি দাবী জনাইছো আৰু আহ্বান জনাইছো বেখিনিखौनो बुंबाय गोजोन्थों थैंक इउ जय बर' बिमा गौथुमनि जय बर' बिमा गौथुमनि जय थैंक इउ